लोगोफोर आङो जोंनि आदैनि जि जुखाम बागान बेवहाय आं फैदों नै नायफैदों माबायदि जादों माबायदि जायाखै आङो नायफैदों नै ओमफ्रायहायथ' बुंनांखाले बे जुखामा माबायदि नायलांदोल' लोगोफोर नै आङो बे जुखामनि मालिकखौहाय नोंथांमोननो दिन्थिहरनाय जानाय नंला मानोना बिथाङाबो देग्लायसो फार्स्ट टाइम बे जुखामखौ मावजेनदों बिथाङा सोंब्लाबो जेबो खोन्थानो रोंखाया खालि मावसोमनायखौल' मिथिगौ दा बेनिखायनो आङो नैबे जुखामखौल' नोंथांमोननो दिन्थिहरनो सानबाय बेखौ फोनायावहाय गायनायावहाय मा मा होदों बेखौहाय आङो नुखादों दा बेखायनो आङो नोंथांमोननो दिन्थिहरनोल' सानबाय नै बे हाखौहाय नैबे हाया जाहैबाय मोनसे दुब्लि बेवहाय माइ गायो ओमफ्राय बेखौहाय हालेवग्लिबाय ओरैबायदि माने फिनथाम फिनब्रैसो बेखौहाय हालेवग्लिदों माने ट्रेक्टराथ' न'आवनो दंखायो नालाय न'नि ट्रेक्टरजोंनो हालेवग्लिबाय ओमफ्राय बेवहाय मा होदों मिथिगौ आं नोंथांमोननो खोन्थाहरनि बेवहाय जेबो माने हासार होनाय जायाखै मोनसेल' होदों बेनो जाहैबाय मोनसे मा होनना बुङो बयलार खि बयलार खिखौहाय बेवहाय होनाय जादों सारनानै होदों ओमफ्राय बेखौहाय सारनानैहाय हालेवग्लिबाय हालेवग्लिखांनायनि उनावहाय बेखौ एसे दोनहाबनानैहाय बेखौ देंबोनानैहाय लाइनावहाय गायनाय जादों नैबे आलि नै आलिखौबो सिफायनो हायाखिसै माने दुब्लि नालाय बेखौ सिफायजोबनो हायाखिसै ओमफ्राय नै माबायदि जादों नै लोगोफोरा नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों नै माबायदि नै जुखामा ओरैबायदि बेनि डिसटेन्सआ माने 2 फुट खरि गोजानावहाय होदों नै माने खाथिद्रायबो होआखिसै गुबुंद्रायबो होआखिसै 2 फुट नै बेनिफ्रायहाय नैबेसिम नै बेथ' एसे जानसिनबावसो नै 2 फुट अबेबा 1.5 फुट बेबायदि गोजान होनाय जादों गोजानखौहाय ओमफ्राय बेवहाय दै होनाय जाबाय सेल' होदों बेवहाय सेल'जोंहाय दै होनाय जादों ओमफ्राय बेखौहाय लोमहोदों ओरैबायदि मोजां जाखाबाय नै दै होनांगौ जेला सोला लोगोफोर जुखाम मावोब्ला दैनि प्रयजन मानो होनना बुङोब्ला बेखौहाय एसे मेसेङावसो गायनाय जायो नालाय दा बेनिखायनो बेखौहाय गायखांनानै जेब्ला हान्थुसे जायो जानजिसे जायो अब्ला बेवहाय दै होनांगौ दै होनाय जादों बेवहाय नोंथांमोना नायब्लानो जाबाय नै बेवहाय पाइप दङ नै बरिं दंखायो नालाय न'आवनो बेनिखायनो बेवहाय बरिं होनाय जादों नै पाइपआ दा बेवहाय गासैखौबो लोमहोजोबदों दैखौहाय आरो बादामालि खालायबायनो हायानो ओरैबायदि मोजां सिहोखादों बादामालि खाजोब्बाय नै टटेल बेवहाय 3 बिगा दङ हाया जोंनि आदैनि माने आं मिथिखागौ नालाय बेवहाय 3 बिगा दङ हाया बेवहाय माइ गायनाय जायो नै ओरैबायदि मोजां जाखादोंना आरो खोथां गैले नै बयलार खि होदों लोगोफोर बयलार खि आरो हाखौ मोजां सार्च खालामदों हाखौ मोजां सार्च खालामथारनांगौ नङाब्लाथ' बारा थिग जाया हाया मुजिनांगौ नालाय दा बेनिखायनो जायफ्रानाखि जुखाम फोगोन फैगौ बोसोरावहाय नोंथांमोना ओरैबायदि साखाफारा जानानै थाखादो ओरैबायदि इनकाम दं जुखाम आबादावहाय जायफ्रानाखि मावो बिसोरसो मिथियो बिनि इनकामखौहाय जायफ्रानाखि मावफेराखै बिसोर माब्लाबाबो बिसोरो मिथिनाय नङा बेनिखायनो मावग्रा मानसिफोरनि परामर्स बायदि नोंथांमोनाबो नैबे चेनेलखौ नुदोंब्ला नोंथांमोना सोलोंदो आरो गायदो फैगौ बोथोरावहाय दाथ' सिजोनआ गैलियानो नै दैज्लां हाबबायानो जाहैबाय फैगौ बोथोरनिफ्रायहाय नोंथांमोना दानिफ्रायनो साखाफारा जानानै थाखादो नै
ओरैबायदि नायदो लोगोफोर नै ओरैबायदि मथा जाखाबाय बिफाङा आरो गोथां गैलाय नै माने ओंखारथ'वाखै बैसो जाथ'वाखै नालाय बैसो जाथ'वाखै हिसाबैहाय फिथाइ ओंखारथ'वाखै दै होनानै ओरैबायदि राजा जाखाबाय ओरैबायदि मोजां जाखाबाय दै होनानै माने बे हायावहाय बिदि जुखाम आबाद मावफेराखैमोन नालाय बेनिखायनो ओरैबायदि मोजां जाखाबाय फैगौ बोसोरावहाय इसोरा जुदि मोजाङै मोजां दोनोब्ला आंबो मावगोन लोगोफोर नै नोंथांमोना नैबे भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला सापर्ट खालामनानै हो जाहाथे गोदान आपडेट मोनो बे चेनेलनि गेजेरजोंहाय वाव नै ओरैबायदि समायना नै बिदिसो जायो माने दै होयोब्ला हासार होखांनानैहाय जुदि दै होयोब्ला ओरैबायदि राजा जाखांबोखायो जुखाम आबादना गोथां गैला नै वाव माने बे जुखामा हाइब्रिद नङा दै लोगोफोर लकेलसो गोदोनि समावहाय जेरै जोंनि बर'फ्रा ओरैनो बारि खनाफ्रावहाय फोरलाबायनानै जायोमोन नैबे लकेल जुखामखौनो फोदों नैबे ओंखारजेनबायानो नै फिथाइ जाजेनबायानो नै लकेलसो लोगोफोर हाइब्रिद नङा हाइब्रिदब्लाथ' आरो गुबुन धरननि जागौमोन असे लकेल माने गोदोनि समाव जों जेरैबायदि जाब जुब ना न'आव दोननायफोरखौनो मावना जायोमोन फोनानैहाय नै बे जोलैयानो हामबायसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौहाय आंबो दोनथ'बाय आं नोंथांमोना दुखु मोननो नाङा गाज्रि दामोन आङो नैबे जुखामनि मालिकखौहाय देखायनाय जायाखिसै माने आं मिथिजोबखागौ हिसाबैहाय मा समावहाय मा गाया आरो फिनसे हालेवदोंमोन बेखौ आं नुखादों ओमफ्राय मा जोलै लायदों बेखौबो आंनो नुखादों बेनिखायनो आङो मालिकखौ दिन्थियाखिसै आरो एसेबां मानि बेवहाय भिडिअआवहाय नुजानो थाखायहाय जोबोद लाजियो आं ओरैखौहाय दिन्थियाखिसै नोंथांमोना गाज्रि दामोन आरो गाज्रि कमेन्ट दाखालाम खावलायबाय आं बेखौनो हामबायसै लोगोफोर